खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनथाम गुबै आयदाखौ लानानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों आसाम सरकारखौ गोख्रों दाबि खालामदों। आसाम सरकारनि सायाव दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा। दिनै मोनसे खौरांगिरिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा मोनथाम गुबै आयदाखौ लानानै एबा दाबिखौ लानानै बे समाव खौरां मेलनि गेजेरजों रोखा फोरमायथिदों जे गिबि दाबि महरै बिथांमोना फोरमायथिदों जे बिटिसि बिसायख'थिया जानो थांगासिनो दं एबा सेप्तेम्बर दानाव जानो थांगासिनो दं आरो बे सेप्तेम्बर दानाव जानो थांनाय बे बिसायख'थिनि थाखाय बे समाव भटार तालिका एबा भटार लिस्टनि खामानिया बे समाव बिसायख'थि आयगनिफ्राय बे समाव सोलिबाय दङ आरो बे बिसायख'थि आयगनिफ्राय जे भटार लिस्ट ओंखारगोन बे भटार लिस्टआव बर' रावजों बानायनांगौनि थाखाय दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा आरो बिथांमोना फोरमायथिदों जे बिटिसि गोरोबथा जादोंमोन आरो बे गोरोबथायाव दे बर' रावा 9थि सिडिउलाव हाबदों आरो बे लेखा बे समाव भटार लिस्टआव जे बर' रावजों फैनांगौबा बर' रावखौ बाहायनांगौनि थाखाय दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा। बे समाव रोखा बाथ्राखौ बुंथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा जे जानो गोनां जे बिसायख'थिनि थाखाय बे समाव भटार लिस्टनि थाखाय बे समाव खामानिया सोलिबाय दं आरो बे समाव भटार लिस्टआव बर' रावखौ असमियाजों लोगोसेनो बर' रावखौ बाहायनो थाखाय बे समाव गोख्रों दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा आरो बेनि अनगायैबो नैथि दाबि बायदियै दुलाराय बर' फरायसा आफादा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव थांनाय 6 जुलाइआव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों गोलाव गुबै आयदाखौ लानानै सावरायलायनाय जादोंमोन आरो बे सावरायलायनायाव आसाम एकर्डआव थानाय जे बिप्लब शर्मानि मोनसे क्लज आरो बे क्लज बायदि आसामाव एसामिस रावखौ असमिया रावखौ बे समाव अफिसियेल लेंगुवेज खालामनाय आरो बेनि अनगायैबो बे समाव बराक भेलि आरो बराक भेलियाव बेंगलि आरो बिटिआरआव बर' रावखौ बिटिआरआव अफिसियेल लेंगुवेज खालामनायनि थाखाय मोनसे दाबि दंमोन आरो बेनि अनगायैबो बे समाव गुबुन जायगाफोराव बा आसामनि गुबुन जायगाफोराव असमिया रावा बे समाव अफिसियेल लेंगुवेज बा सेथि राव महरै बे समाव बाहायथि मोनगोन आरो बे बाथ्राखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि खालामदों जे आसामनि गुबुन जायगाफोराव बा गुबुन जिल्लाफोराव साब डिभिजनाव जाय जायगायाव बर' राव बा बर'फोरा गुबैयै रायजो जायो एबा बर'फोरा गोबां थानाय जे जायगाफोर बा ओनसोलफोर बे ओनसोलफोरावबो बे समाव बर' रावखौ अफिसियेल लेंगुवेज बायदि बाहायनो नांगौ एबा बाहायनो मोन्थायखौ होनांगौ होननानै गोख्रों दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा। दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गोख्रों दाबि एबा थांनाय सानाव जे 6 जुलाइआव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमदोंमोन आरो बेवहाय गुबैयै सावरायनाय जादोंमोन जे बे समाव आसाम एकर्डआव थानाय जे बिप्लब शर्मानि मोनसे क्लज आरो बे क्लजखौ मावफुंनो थांनायाव जे आसामाव असमिया रावा अफिसियेल लेंगुवेज आरो बेनि अनगायैबो जे बिटिआरआव बर' राव आरो बेनि अनगायैबो जे बराक भेलियाव बेंगलि रावखौ बाहायनायनि मोनसे बिथांखि दंमोन आरो बेनि अनगायैबो जे आसामनि गुबुन जायगाफोर बे गुबुन जायगाफोराव जेराव मैखोम बर' गामि आरो बर'फोर थानाय जायगाफोरावबो बर' रावखौ अफिसियेल लेंगुवेज महरै बर' रावखौबो बाहायनांगौनि थाखाय मोनसे दाबि खालामदोंमोन आरो बे दाबिखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गनायथि होदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन बर' बिथाङा आरो बेनि अनगायैबो थामथि दाबि महरै दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों बाथ्राखौ बुंदों जे आसाम जुडिशियेल सार्भिसाव बे समाव बर' रावा थिसनजायाखै आरो बेखौ थाबैनो एबा फैगौ जानो गोनां जे मोनसे आनजाद एबा 15 जुलाइनिफ्राय 31 जुलाइसिम जे एप्लाइ खालामनो गोनां एबा
आनजादनि थाखाय एप्लाइ जागोन आरो बे समाव आरो बेवहाय बर' रावखौ थिसननांगौनि थाखाय दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा जुदि बे दाबिखौ जुदि गनायना लायाबा दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै सोमावसारगोन होननानै बाथ्रा बुंथिदों जाय जोंखौ न्याय होयो जाय जोंखौ बे समाव थार बिजिरनायखौ होयो बे थार बिजिरनाय होग्रायानो जुदि जोंखौ बेनिफ्राय जानगाराव जुदि दोनोब्ला जोंहा गोबांनो दुखु थागोन आरो बेनि अनगायैबो बे समाव जुदि आसाम जुडिशियेल सार्भिसाव जाखिनि आनजाद होयो बे आनजादाव बर' रावखौ जुदि थिसनाब्ला बे समाव गोख्रों सोमावसारनाया जागोन होननानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे खौरांगिरि मेल लिंदों। आंजों लोगोसे जोंनि सानै लोगो आफादगिरि खोरोम दाउवारि आरो उमेश दैमारि, जोंनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी आरो स्पिकार अबित नार्जारी आरो टीम दङ। गाहायै मोनथाम एजेन्डाखौ लानानै जोङो दिनैनि खौरांगिरि मेलखौ बेयाव लिंनाय जादों। फैबाय थानाय 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव जानो गोनां बिटिसि जि बिसायख'थि दङ बे बिसायख'थिखौ नोजोर बोनानै आथिखालाव आसाम स्टेट इलेक्शन कमिशना इलेक्टोरेल रोल ड्राफ्ट बेखौ बानायगासिनो दङ। माने भटार तालिकानि माने ड्राफ्ट खसराखौ बिथांमोना गासैबो जिल्ला हेडक्वार्टाराव बानायबाय थादों। जिहेतु मोन 40 समस्तियाव बे बिसायख'थिया जागोन। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों दाबि दैखांदों जे फाइनाल जि इलेक्टोरेल रोल ओंखारगोन 2025 बिटिसि इलेक्शननि थाखाय बेखौ बर'आव सेबखांनांगौ, बर'आव साफायनांगौ आरो बर'नि भटार माने तालिका माने भटार लिस्ट जोङो नांगौ, भटार स्लिप नांगौ आरो आसाम स्टेट इलेक्शन कमिशना बेखौ मावफुंनांगौ होननानै जों दिनै खौरांगिरि मेलनि गेजेरजों दाबि दैखांदों। बे बेलायाव जोङो बुंनो नागिरदों जे 2003 मायथाइयाव बर' रावा 80 सिडुलाव बियो थिसनजानायनि थाखाय मोनसे लामा मोनदोंमोन आरो 2004 मायथाइयाव पार्लियामेन्टआव बे बिल पास जानानै आयेन महरै भारतनि रिकगनाइज लेंगुवेजआव माने हिसाबै बियो स्टेटास मोनदों आरो 2020 बर' माने बिटिआर एकर्ड बड' एकर्डनि गेजेरजों आसामाव एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बर' रावखौ थिसननाय जादों आरो 2020 नि जे दा आसाम अफिसियेल लेंगुवेज एमेन्डमेन्ट एक्ट 2020 बे 5A बेयाव स्पष्टयै लिरनाय दङ जे सेक्सन 3 आव दङ जे असमिया आसामनि माने अफिसियेल लेंगुवेज सरकारि राव आरो लोगोसे सेक्सन 5A आव जोंनो राइट्स होदों जेराव एमेन्डमेन्ट जाबाय 2020 आव 1960 आसाम अफिसियेल लेंगुवेजआ एमेन्डमेन्ट जादों। Without prejudice to the provision contained in section 3, the Bodo language shall be used as an associate official language for all and any of the official purpose of the state of Assam as are specified in the schedule in the districts and subdivisions having substantial Bodo population as may be declared by the state government from time to time. दा बेखायनो बे गासै बिथिंखौ बिथा खालामनानै पन्चायत इलेक्शनाव असमियाव भटार लिस्ट बानायदों, एसेम्ब्लियाव असमियाव बानायदों, पार्लियामेन्टआव बानायदों आरो जिहेतु 40टा समस्तिया मोनसे ग्रासरुट लेभेलनि काउन्सिलनि 6 सिडुलनि मोनसे अट'नमिनि जि मोनसे बिसायख'थि बेयाव बर' रावा जिहेतु नेशनेल लेंगुवेज हिसाबै रिकगनिसन मोनबाय 8 सिडुलाव आरो बर' रावा आसामनि एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै मर्यादा मोनबाय आरो लोगोसेनो थांनाय 15 तारिख एप्रिलाव आसाम सरकारा गभर्नर नटिफिकेशन मोनसे ओंखारदों। बेयाव होदों जे इन द बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बड' शेल बी यूज्ड इन एडिशन टू इंलिश फर द एफर्टमेन्शन अफिशियल पार्पजेस। बेयाव जिखिनि अफिशियल वर्क दङ गभर्नमेन्ट नटिफिकेशन, अफिस मेमोरेन्डाम, एक्ट, रुल बायदिसिना रेगुलेशन बेखिनियाव बर' रावा बाहायनो मोननायनि अधिकारखौ बिटिआरआव होदों। नाथाय जोंनि दाबिया जाबाय हल अफ द आसाम। दा बेखायनो गिबि पइन्टआ जाबाय जे ड्राफ्ट इलेक्टोरेल रोल खालामगासिनो दं। फाइनाल इलेक्टोरेल रोलखौ
बर' रावाव सेबखांनानै दिहुननांगौ बे जोंनि दाबि आरो आसाम स्टेट इलेक्शन कमिशनखौ जोङो नारसिनदों 2 नम्बरा जाबाय थांनाय 6 जुलाइआव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि टीम दंमोन जोङो आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौ लोगो हमदों आरो आसाम सुक्तिनि आधाराव बिप्लब शर्मा आयोग दानाय जादोंमोन बे बिप्लब शर्मा आयोगनि माने क्ल'ज नाम्बार 8 आव बिथांमोना एसामिस लेंगुवेज बा अफिसियेल लेंगुवेज इउजनि खोथाखौ लिरदों आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थांनायाव दिनै बिथांमोना मोनसे जानुनि नटिफिकेशन दिहुनदों जे बराक भेलियाव बेंगलि बिटिआरआव बर' आरो होल अफ द स्टेट माने एसामिस होननानै दा बे मेटारखौ जों गिबि मन्थ्रिनो रेज खालामदों जे आसामनि जेसेबां जिल्लायाव बर' दङ जिहेतु एस'सिएट अफिसियेल लेंगुवेजाव बेखौ साब डिभिजन आरो डिस्ट्रिक्ट हेभिं साबस्टेन्सियेल बड' पपुलेशन होननानै मेनसन खालामखादों धेमाजि लखिमपुर शनितपुर बिश्वनाथ जोंहा नगाव मरिगाव गलाघाट गासैयावबो माने गवालपारा साउथ कामरुप गुवाहाटी मेट्र' कामरुप बरपेटा नलबारि गासैयावबो आं जेराव नामखौ लाजोबनो हायाखै बे गासै जिल्लायाव बर' रावा एस'सिएट अफिसियेल लेंगुवेजनि मर्यादाखौ इकुइभेलेन्ट इउज जानांगौ कारन बिप्लब शर्मा आयोगनि आधाराव नटिफिकेशन होनो थांनायाव बिथांमोना बराक भेलियाव बेंगलि बिटिआरआव बर' बेबायदि मेनसन खालामनानै दोनदों किन्तु आयेना बुंदों आसाम अफिसियेल लेंगुवेज एक्ट एमेन्डमेन्ट 2020 आयेना बुंदों जे बर' रावा गासैबो आसामावनो सोलिगोन दा बेखायनो गिबि मन्थ्रिया बे दाबिखौ बिथाङा मानिनानै लादों आरो बिथांखौ जों धन्यबादबो बावदों दा जोंनि सायाव जेबो लेहेम गैया जि भारतनि पार्लियामेन्टआव आयेन जायो जेनेबा फरेस्ट राइट एक्ट 2006 फरेस्ट ओनसोलाव थानाय मानसिफोरनि थाखाय हानि माने अधिकार होनाय बा राइट टु एजुकेशन एक्ट 2009 दा बे मते माने बे मौलिक अधिकार दा बेबायदिनो नैबे 8 सिडुला संबिधाननि मोनसे बेबस्था जेराव संबिधाना देशनि नागरिकफोरनो बा जाति जनगोष्ठीनो जा भाखा भाखि रावारि फोलेरफोरनो माने अधिकार होदों 8 सिडुलाव बर' रावा इनक्लुड जाबाय बे मोनसे नेशनेल रिकगनाइज लेंगुवेज जाबाय आरो 8 सिडुलाव इनक्लुड जानाय हिसाबै आसामाव जिहेतु बर' पपुलेशनाबो साइजेबल माने लार्ज स्केलाव दङ आरो प्राय डिस्ट्रिक्टआव दङ 8 सिडुल लेंगुवेज बर'आ मिडियाम हिसाबै दिनै क्लास 12 सिम मोनहैबाय इउनिभार्सिटि आरो कलेजाव बर' मेजर दङ बा डिपार्टमेन्ट दङ बेबायदि बिथिंखौ नोजोर बोनानै आसाम सरकारा एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज माने लोगो सरकारि राव हिसाबै बेखौ मर्यादा होदों सिगाङाव उदालगुरि साब डिभिजन आरो क'क्राझार साब डिभिजनावल' होदोंमोन किन्तु दिनै होल अफ द स्टेट गोबाङा बितर्क खालायो जे सिगाङावनो दंखायोमोन 1983-84 आव किन्तु 83-84 नि मेटारा जाहैबाय क'क्राझार आरो उदालगुरि साब डिभिजन दिनैनि मेटारा जाहैबाय होल अफ द स्टेट आरो बै समाव कुनु आयेन प्रनयन जायाखैमोन बेखौ जास्ट मोनसे स्टेटासल' नर्मेल नटिफिकेशननि गेजेरजों होदोंमोन दिनैनि बेयाव आसाम अफिसियेल लेंगुवेज एक्ट 1960 बेयाव लिरनाय दङ स्पष्टयै जे बर' रावा 5A सेक्सनाव स्पेसियेल प्रटेक्शननि गेजेरजों एस'सिएट अफिसियेल लेंगुवेजनि मर्यादाखौ मोन्दों गासैबो डिस्ट्रिक्टआव दा मर्यादा मोन्दों इमप्लिमेन्टेशना एक्जिकिउशना जाबाय एक्जिकिउटिभ बडिनि लेजिस्लेटरफ्रा लेजिस्लेट खालामबाय आयेन प्रनयन खालामबाय एसेम्ब्लियाव पार्लियामेन्टआव आरो एक्जिकिउशन खालामनांगौ जोंनि माने अफिसारफ्रा बिउरोक्रेट्सफ्रा बेयाव कमिशनार थायो चिफ सेक्रेटारि थायो प्रिन्सिपाल सेक्रेटारि थायो डाइरेक्टरफोर थायो किन्तु बिथांमोना जेब्लायबो जोंनि हारिनि जायैलाय बिथांमोना जेब्लायबो माने रायजिक भाषा असमिया भाषाखौ प्राधान्य होनानै लोगो सरकारि राव एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज बर' रावखौ बिथांमोना जेब्लाबो नेग्लेक्ट खालामनाय जेब्लाबो माने बिथांमोना गारसोनानै दोननाय इमप्लिमेन्टेशननि बेलायाव सरकारि अफिसारफोरनि बेयाव नेग्लिजेन्सि दङ सरकारि अफिसारफ्रा टटेलि जोंखौ बन्सित खालामनानै एप्लाइ खालामनायखौ जों नुदों आरो जेराव माने जोंनि खोथाखौ नटिसाव लाबोगासिनो गासैखौबो बिथांमोना एखे फर्मुलायाव लांनो नागिरो आरो बर' आन्दलन बड'लेण्ड आन्दलन आलादा रायजोनि आन्दलनानो आइडेन्टिटिनि आन्दलनमोन लेंगुवेज आरो कालचारनि दा बे मेटाराबो बेयावनो फैदों जे जोंनि लेंगुवेजखौ स्टेटासखौ होबायबाबो मर्यादाखौ होदोंबाबो आसाम आयेन आफादाव आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियाव दिनै लिरदोंब्लाबो किन्तु डिस्ट्रिक्ट लेभेलाव बा ब्लक लेभेलाव
बा नोङो सार्कल अफिसार लेभेलाव जि माइक्र' लेभेलनि गभर्नमेन्ट एडमिनिस्ट्रेसन दङ बेयाव जोंखौ टटेलि बनसिद खालामनाय थासारिखौ जों दिनैबो नुयो आरो बियो लासै लासै जुजाइनि अर बायदि जोंनाव जोंबाय थादों दा बेखायनो जोङो दिनै रिमाइन्ड खालामदों सरकार प्रशासन आरो एग्जिकिउटिभ बिथांमोना जाहाथे बे खामानिखौ मोजाङै मावफुङो 50 नम्बर 50 मार्क्सनि माने बेयाव लेंगुवेज पेपार दङ आरो बेयाव बर'खौ थिसननाय जायाखै बेयाव अकल एसामिसखौ थिसनदों आरो जेनि गेजेरजों आसाम जुडिशियेल सार्भिस CJM सेसन कर्टआव जायफोर जाज जायो बा SDGM बा हाइ कर्ट सुप्रिम कर्टआव जायफोर जाज जायो बिनि एग्जामाव बे लेंगुवेज पेपारा कम्पालसरि असमियाव होनाय लोगो लोगो बोसोर बोसोर जोंनि बर' केन्डिडेट बर' मिडियामनि स्टुडेन्टफ्रा बन्सित जादों आरो जोंखौ माने डिप्राइभ खालामनाय जादों दा बेखायनो गोबां समाव जोङो आसाम सरकार आरो गुवाहाटी हाइ कर्टखौ जोङो दाबि होबोदोंमोन खावलायबोदोंमोन बिथांमोना दिनैबो बे प्रभिजनखौ खालामनानै होआखै गोदानै जों नुबावबाय जे जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट रिक्रुटमेन्ट एग्जामिनेसन डिस्ट्रिक्ट कर्टफ्राव आरो जेराव नैबे एडभार्टाइजमेन्टआ बेखौ डिस्ट्रिक्ट कर्टफ्राव होनाय जादों आरो बेयाव बाक्सायाव दङ मोननै पोस्ट बिश्वनाथाव 12टा बा चिराङाव मोनबा क'क्राझाराव 9टा उदालगुरियाव मोनबा आरो बिदिनो कार्बि आंलंआव दङ 12टा गासै जिल्लायाव सनितपुराव दङ 16टा 367 डिस्ट्रिक्ट कर्टनि जि जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट जि क्लारिकेल केडार बेयाव 20 मार्क्सनि एसामिस लेंगुवेज पेपार क्वालिफाइं कम्पालसरि खालामदों आरो बेखौ खालामनाय लोगो लोगो बर' मिडियामनि केन्डिडेटआ बेयाव एप्लाइ खालामनो हाया बर' मानसिया बेयाव एप्लाइ खालामनो हाया आरो एप्लाइ खालामबाबो बिसोरो परिखायाव लिरनो हानाय नङा जायनि थाखाय बिसोर बन्सित जागोन 10% रिजार्भेसनाव बिसोरो जि कटा मोननांगौ बा मेरिटआव जि कटा मोननांगौ परिखाखौनो जुदि होनो हायाब्ला बे मेरिटआव आरो कटायाव बबेनिफ्राय केन्डिडेटआ फैगोन थारमाने जोंखौ टटेलि न्याय प्रदान खालामग्रा मोनसे इन्स्टिटिउसन गुवाहाटी हाइ कर्ट बिथांमोननि रेजिस्टारखौ जोङो खावलायबोदों बिथांमोनखौ बुंबोदों आसाम सरकारखौ बुंदों बिथांमोना बे बेलायाव जोंखौ बन्सित खालामदों न्याय होग्रा अनुस्थाना जुदि न्यायनिफ्राय बन्सित खालायोबा बे खोथाखौ जों कुइसन रेज खालामदों दा बेखायनो 15 जुलाइनिफ्राय अनलाइन बिनि एप्लिकेसन फर्म मा जागोन 31 जुलाइसिम दा बे समनि गेजेराव जोङो एसामिस जि टिभि चेनेल पर्टेल चेनेलावबो जों बुंहरबाय जे बिनि गेजेराव जुदि बेखौ सोदांनानै बर'खौ जुदि सोफायाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा स्ट्रंलि जोङो आन्दलन खालायगोन बे एडभार्टाइजमेन्ट कपिखौ जों सावगोन आरो जों दाबि खालायगोन जे जाय न्याय होग्रा जास्टिस होग्रा इन्स्टिटिउसना जास्टिसनिफ्राय जोंखौ बन्सित खालामदों आरो बेबायदि बै समाव बेबायदि जोंखौ डिप्राइभ खालामनाय खामानिया माने आसाम जुडिशियेल सार्भिस जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट बे पस्टफोराव दिनै सोलिगासिनो दङ बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों स्ट्रंलि आसाम सरकार गुवाहाटी हाइकर्ट जे महामान्य हाइकर्टखौ जों खावलायदों जे गोख्रैनो नैबे जे मोननै आनजादनि जि लेंगुवेज पेपारनि जे कम्पालसरि बेयाव बर'खौ स्पेसियेलि सोफानांगौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेजनि मर्यादाखौ होनांगौ आरो 8 शेड्युलाव हाबखानाय लेंगुवेजनि मर्यादाखौ होनांगौ आयेनानो बेखौ अधिकार होदों जोङो आयेननि बाहेरायाव थाङाखै आयेना जि अधिकार होदों बे अधिकार मथे स्टेटास मोननांगौ जोंनि दाबिया बे आरो जों बेखिनि बाथ्राखौ दिनै खावलायबाय बिटिआर एकर्डखौ लानानै जोङो जेला डिसकासन जादों जोङो टिम हिसाबैनो बुंबोदों आरो दाख्लैबावै 26 जुनाव भारतनि हम डिपार्टमेन्टनि जइन्ट सेक्रेटारि नर्थ इस्ट JSAनि निरज कुमार बानसत बिथांखौ लोगो हमनानै जोङो सावरायदों आरो डिटेल मोनसे जइन्ट मनिटरिं कमिटिनि मोनसे रिभिउ जादों बिनि उनाव दाख्लैबावै 6 जुलाइयाव आसामनि गिबि मन्थ्रिजों स्टेट लेभेलनि आरो नेशनेल लेभेलनि जिखिनि बेयाव एकर्डनि रिमेनिं पार्ट दङ बेखौ लानानै जों रायलायदों रायलायनाया मोननैयावबो पजिटिभ आरो लास्टलि 8 जुलाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे टिम आरो बेयाव सिगनेटरि हिसाबै आथिखाल बिटिआरनि काउन्सिलनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लादों रायलायनायाव आरो राज्य सभानि MP रोनगोरा नार्जारी दङमोन जे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बेलायाव 125 जि एमेन्डमेन्ट
6 शेड्यूल कन्स्टिट्यूशन एमेन्डमेन्ट बे बिलखौ नैबे मनसुन सेसन 21 जुलाइनिफ्राय जानो गोनां बे मनसुन सेसनाव लाबोनांगौ जों बेखौ दाबि दैखांदों आरो बिथाङा खोब पजिटिभलि बिनि सायाव आलोचना खालामबाय थादों आरो कनसेनसासलि बे बिलखौ टेबल खालामनो थाखाय बिथांमोना खामानि मावबाय थादों होननानै बुंदों जों आसाबादि टाइमाव मा जायो जों नुगोन आरो जों फल' आप खालामबावगोन आरो गुबुन गुबुन जिखिनि रिमेनिं पार्ट दङ गामि सेसन बावनांगौ बिनि थाखाय जोङो हमवर्क जोंनि लेभेलाव जिखिनि खामानि दङ जों मावबाय थादों ओरै बर' कसारि काउन्सिलाव राभा हासंनि थालांनाय टिवानि थालांनाय गुबुन गुबुन जिल्लायाव थालांनाय गामिफोरनि थाखाय खामानि मावदों फरेस्ट राइट एक्ट बेखौ माने कमप्लिट खालामनांगौ हा होनाय खामानिखौ बिनि थाखाय खामानि मावदों एनडिबिनि एनआइए केसआव 56 जिखिनि केडार्स दंमोन बिथांमोना जिल्ला लेभेलाव फैबाय बेलबो मोनबाय गोबाङानो एसे एनै थाबावबाय बिथांमोनाबो मोनगोन आरो नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बुंदों जे एनआइए केसखौ आङो क्लियार खालामबाय जों दाबि होदों जे रन्जन दैमारि आरो 6 आदार्सनि जि सिबिआइ केस दङ कनभिक्ट जि केस बेखौबो क्लियार खालामनांगौ होननानै जों दाबि होदों दा फैबाय थानाय सेप्तेम्बर बा नभेम्बराव हियारिं दंना मिथिदों बेयाव जुदि बेल एप्लाइ खालायोबा भारत सरकारा बे लेभेलाव पजिटिभलि माने खामानि मावगोन होननानै बिथाङा मोना बुंदों आरो बबे लामाजों जायो जेलनिफ्राय रिलिज खालामनांगौ जोंनि दाबि इनस्टिटिउसन जिखिनि गायसननांगौ जे सेन्ट्रेल इउनिभार्सिटि गायसननायनि जि मेटार बेखौ लानानै गोबां डिबेट जागासिनो दं दा बे सेन्ट्रेल इउनिभार्सिटिखौ गायसननायनि बेलायाव मोनसे केम्पासनि गेजेरजों आराम्भ खालामनानै फुल फ्लेजेड सेन्ट्रेल इउनिभार्सिटि ग्र' खालामनायनि थाखाय दा बियो मोनसे फाइनाल डिसकासनाव दङ सेन्ट्रेल इउनिभार्सिटिखौ जों दाबि होदों बे जिखुनु बिनिमयाव जागोन बड'फानि मुङाव बरमायाव बा बाक्सा जिल्लायाव आरो बिनि एनआइटि स्पर्ट्स एकाडेमि रिजनेल इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्स माखासे गथा गथा बिथिंफोरा आद्रा जानानै दङ खिन्थु एकर्ड मोनसेखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव आसाम सुक्तिया 34 इयार्स नांदों बिटिआर सुक्तिया दा 5 बोसोर कमप्लिट जाबाय माखासे इमप्लिमेन्ट जाबाय माखासे दंबावो इमप्लिमेन्ट जागोन जोंहा बिश्वास दङ आरो जोङो हगाराखै नागाराखै खिन्थु दिनै बे मोनसे पलिटिकेल एजेन्डा जाबाय रुलिंआ जि बुङो अपोजिशना बेखौ उल्था काउन्टार खालायो बा गोबां लेभेलाव बियो मोनसे दा पलिटिकेल मोनसे कार्ड एकर्डखौ लानानै मानसिफोरनियाव पजिटिभ नेगेटिभ गोबां एनालाइसिस जायो एनालाइसिस खालामनायाव जोंहा बुंनो गोनां गैया खिन्थु एकर्ड मोनसेया मोनसे जातीय दलिल बेखौ मावफुंना लानायासो जोंनि कर्तब्य बेखौ डिबेट डिसकासन क्रिटिसिजम खालामनानै बे एकर्डनि मुल दलिलखौ सोरबाया जुदि धंस खालामनो नागिरदोंबा मेलाइन खालामनो नागिरदोंब्ला बेथ' बिराद दुखुनांथाव बिएससि एकर्डनि जिखिनि लिरनाय बेबो जातीय दलिल न'डाउट जों बिएससिखौ रिजेक्ट खालामदों बिटिसिआव जिखिनि लिरबाय बेबो जातीय दलिल बिटिसिआवबो माखासे इमप्लिमेन्ट जाबावनांगौ दंमोन 95 डिसपुटेड भिलेजआ जायासै आरो 2020नि बिटिआर सुक्तियाव जिखिनि लिरनाय दङ बेबो जातीय दलिल दा बेफोरखौ लानानै डिबेट जानाङा जों हल टिमैनो एबसुआ सेन्ट्रेलनिफ्राय आप टु इउनिटसिम आनसलिक डिस्ट्रिक्ट स्टेट जोङो एकर्डखौ जेब्लाबो स्टेन्ड खालामो एकर्डनि फेभाराव एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोङो डु अर डाइ मावलांगोन बेखिनिखौ जों स्पष्ट बुंबाय गोजोन्थों